जोङो बेखौ जिहेतु आलारि फोजोंनाय जिहेतु हाबाफारि बेखौ जोङो लानानै मेन थांखिया जाबाय जिहेतु सन्तला गामिनि नन्द दैमारिनि फिसाला जिहेतु नरमेन दैमारि नैबे समाव जिहेतु नारायण हस्पिटालाव 12 तारिख दिनै 11 तारिख जेरै गाबोननि तारिखआव 12 तारिखआव अलरेडि किडनिनि जे ट्रेन्सफार जानाय थांगासिनो दङ बेखौ लानानै जोङो जिहेतु गाबोनो जिहेतु ट्रेन्समिसन खालामगोन बिमाया होगोन बिनि अनसुलि बिमाया होगोन किडनिखौ बेखौ लानानै जोङो जिहेतु गाबोननि जा बिथांमोननि बा नरमेन दैमारि आरो बिमानि किडनि होनाया जेन मोजाङै जाफुंसारथों बेखौ साननानै जोङो दिनैनि बेबायदि आलारि बाथिखौ जों सावनाय जादों। रायजोखौ लानानै जों बेबायदि जोङो आलारि बाथि जिहेतु बिनि मोजांनि थाखाय भबिसत कामनानि थाखाय जों बेबायदि सावनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिया नन्द दैमारिनि फिसा नरमेन दैमारिनि बेरामनि जुनै किडनि फेलनि जुनै बिनि अनसुलि बिमाया गावनि किडनिखौनो दान महरै होगोन आरो बे हाबाफारिया गाबोननि तारिखआव नारायण हस्पिटालाव जाफुंगोन। दा बिनि जुनैनो जोङो बिमा फिसानि जा किडनि ट्रेन्सफार बि जेन गोजोनै जाफुंसारो लोगोसे बिसोरनि सानैनिबो देहा आरो जिउआ जेन गोजोनै न' फारसे सफैफिनो बेनि जुनैनो जों दिनै जोंनि गासै गामिनि रायजो राजाखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों।